Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसाम पुलिसनि बागै बिग आपडेट लाना फैदों लाइमोनफोरा साख्रि मोनसिगोनलाय नोंथांमोना 15 आगस्टनि सिगांनो साख्रि AB कन्स्टेबल UB कन्स्टेबल कमांडो ड्राइभार बेनिफ्राय APRO नि बागै एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्ट एग्जामनि बागै सिलेबासनि बागै A to Z Bodo Info YouTube चेनेलाव जेब्लायबो नोंथांमोना मोनबाय थागोन एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसनि मोस्टलि भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जाहाथे नोंथांमोना एक्टिभ थायो फिजिकल टेस्टआव बेनिफ्राय रिटेन टेस्टआव जाहाथे एक्टिभ थायो दा फिजिकल टेस्ट पास जाबाल' साख्रि मोनो बे नङा गोबां खामानि दं नोंथांमोननि थाखाय बेनो जाबाय एग्जाम स' एग्जाम थाखायबो नोंथांमोना फकास खालामनांगोन आरो बेखौ बोरै फकास खालामगोन मा साबजेक्ट फरायनांगोन दिनै बेनि सायाव भिडिअ लाबोदों जाहाथे नोंथांमोना जाहाथे गोसो जायो आसाम पुलिसाव साख्रि लानो एग्जामनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन साबस्क्राइब खालामगोन जायफ्रा चेनेलाव गोदान बेनिफ्राय जाय आसाम पुलिसनि डिफेन्सनि बागै भिडिअ नायगासिनो नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव बेनो जाबाय सेकेन्ड चेनेल ब्लगिं चेनेल दङ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जों फैबाय SLPRP नि अफिसियेल साइटआव बेखौ नायोब्ला दासान्दि गोदान नटिस फैगासिनो दङ नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जे आसाम पुलिसआ गोबां स्पिडनिफ्राय स्पिड जागासिनो दङ SLPRP आवबो नोंथांमोना दासान्दि नटिसखौ मोनगासिनो दङ दा एक्स सार्भिसमेनआ दाखालिसो एग्जाम जादोंमोन दायो लोगो लोगो अरेल टेस्टनि थाखाय नोंथांमोना नटिसखौ मोनदों दा बेखायनो ABUB कन्स्टेबलाव जेब्ला फिजिकल टेस्टआ नोंथांमोना जायो अब्ला लोगो लोगोनो दसे समनि उनावनो एबा माखासे दिननि उनाव नोंथांमोनाहाय मा मोनगोन एग्जाम स' एग्जाम नोंथांमोनखौ लानाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना फिजिकल टेस्टनि सेर मा खालामनांगोन एग्जामनि थाखाय नोंथांमोना फकास खालामनांगोन दा बेनो जाबाय 5563 भेकेन्सिस दङ नोंथांमोननि कन्स्टेबल SI खौ लानानै गोबां रोखोमनि पस्टआ दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे गोसो होयो मानोना नोंथांमोना 90 डेजल'सो टाइमाहाय बिनि उनावहाय नोंथांमोना फिजिकल टेस्टखौहाय होनो मोनसिगोन दा नोंथांमोननि फिजिकल टेस्टखौ बिथांमोना लागोन बेनो जाबाय मे मान्थआव स' मे मान्थआव लागोन आरो बेनिफ्राय एग्जामा जुन आरो जुलाइआव लागोन अके जुन आरो जुलाइआवहाय नोंथांमोनखौहाय एग्जाम लागोन दा बेखायनो फिजिकल टेस्टआ नोंथांमोनाथ' गासैबो मोजां दंखायो रेडि खालामखादों स' बेनिफ्राय मोनसेल' साजेसन जुदि लं जाम्पआव एक्सेलेन्ट 20 लायाबा नोंथांमोना खमसै दा बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन काट अफ लानो नोंथांमोना नैबे 20 लाथारनांगोन बोथ साइड मेल फिमेल 20 लाथारनांगोन बाखि रानिंआव जेसेबांहाय नोंथांमोना गोसो होबानो जाबाय बेनिफ्राय एक्स NDB बिथांमोनाबो नोंथांमोननि रिलियाबो अके बेनो जाबाय मेआव जागोन स' मेआव जागोन एन्ड बेनिफ्राय एग्जामा जुन जुलाइआव जाहैगोन थ' बे नोंथांमोननि क्लियार भाइभा टेस्टआ जुलाइसिमहालागै जाहैसिगोन बेनिफ्राय 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना फाइनालिस्ट आरो साफा आसाम पुलिस जागोन दा आसाम पुलिस जानो नोंथांमोना माबायदि सिलेबास फरायनांगोन एग्जामा बोरै जागोन दा बेनि सायावनो भिडिअ लाबोदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायजोबो दा 50 मार्क्सनि एग्जाम जागोन बर'जों नोंथांमोना आनजाद होनो हागोन इंलिसजोंबो हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि कुइसन मोनगोन गासै 100 कुइसन मोनगोन अके 100 कुइसन नोंथांमोना मोननै हाबासो 1 नाम्बार मोनगोन गासै 50टा नोंथांमोना 50 मार्क्स मोनदों अके आरो बे जाबाय कुइसन लेभेला क्लास 9, 10 लेभेलनि नोंथांमोना कुइसनखौ नायनांगोन स' नोंथांमोना मिथिबाय 50 नाम्बारनि एग्जाम जागोन बेनिफ्राय 100टा कुइसन फैगोन बेनिफ्राय क्लास 9, 10 लेभेलनि नोंथांमोना सिलेबासखौ नायनांगोन माने साबजेक्टखौ नायनांगोन आरो बे साबजेक्टआ मा नायनांगोन आसाम पुलिसाव साख्रि मोननो नोंथांमोना नायनांगोन फार्स्टआवनो मेथ्स क्लास 9, 10 लेभेलनि नोंथांमोना नायनांगोन अके एन्ड बेनिफ्राय इंलिस नोंथांमोनाबो इंलिसखौ नायनांगोन ग्रामारखौ नायनांगोन इंलिस सेन्टेन्स कारेक्सनफोर बेफोरखौ जाहाथे मोजां नायो आर्टिकेल्सफोरखौ जाहाथे मोजां नायो मानोना कन्स्टेबलाव एसेबां गोरा फैया नर्मेल इंलिसआ फैगोन बेनिफ्राय नाम्बार 3आव लजिकेल रिजनिं SSC आव जि फोरोङो मेन्टेल एबिलिटि स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो नोंथांमोना सिम्पल इजि बांद्राय गोराबो मोननाय नङा नाथाय लजिकेल रिजनिंखौबो नोंथांमोना बे एक्स NDBआनो जा बा नर्मेलानो जा बेखौ नायखानांगोन बेनिफ्राय फैबाय मोस्टलि आसाम हिस्टरि नोंथांमोना आसाम हिस्टरि आसाम इयारबुकफोरखौ आसाम GK नायबानो जाबाय आसाम हिस्टरि नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय जिअग्राफि आसामनि जिअग्राफि एन्ड नेसनेलनिखौबो नायबानो जाबाय बेनिफ्राय पलिटि बेनिफ्राय इक'नमि बेखौ नोंथांमोना नायथारनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो बेनिफ्राय जेनेरेल एवारनेस जाबाय बेनिफ्राय GK आरो कारेन्ट एफेयार्स स' कारेन्ट एफेयार्स होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे 2024आव अके 2024 बेनिफ्राय 2023आव लास्ट एन्डिं इयारावहाय मा जानाय जेरै नोंथांमोना दाखालिसो राम मन्दिर अपेनिं खालामदों बेनि सायाव डिटेल्सखौ A to Z लाजोबानो जाबाय बेनिफ्राय चन्द्रयान 3निखौबो नोंथांमोना A to Z लाबानो जाबाय मानोना कारेन्ट एफेयार्सआ बेनिफ्राय फुरा फैनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय स्पर्ट्सनि बागैबो नोंथांमोननि बेखौबो नायनांगोन दा बे जाबाय नोंथांमोननि एग्जामनि बागै अके दा नोंथांमोना आसाम पुलिसाव एग्जाम होनानै पास खालामनोबा बे होनाय साबजेक्टखौ नोंथांमोना कभार खालामथारनांगोन मानोना फिजिकेल टेस्टजोंल' जाया
सो फिजिकलजों लोगोसे नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि खालामनांगोन मानोना फिजिकल टेस्टआ मोजां नाम्बार मोनबाबो एग्जामाव जुदि हायाबा साख्रि मोना अके एन्ड जायफ्रानोखि फिजिकल टेस्टआव जेने तेने क्वालिफाइड जादों एभारेजआव काट अफ फैबाय नोंथांमोना बै एग्जामाव मोजां नाम्बार लाबाथाय डाइरेक्ट साख्रि जायो एन्ड बेनिफ्राय फैबाय नैबावहाय जायनाखि इउबि कनस्टेबलाव अनलि इउबि कनस्टेबलाव एकाडेमिकनि माखासे पार्सेन्टनि सायाव दङ सेकेन्ड डिभिजन बा नाम्बार 2 मोनगोन 59सिम एन्ड 60निफ्राय 74सिम दङबा 3 मोनगोन बेनिफ्राय 75नि बारा दङबा नाम्बार 5 मोनगोन स' बेखौ नोंथांमोना मिथिबाय आरो एनसिसि दंबाथ' मोजां जाबाय दा कनस्टेबलाव गासै सिलेक्सन प्रसेसा 100 मार्क्सनि बे जाबाय नोंथांमोना मोनदों इउबिआव मेल फिमेल अके बाट जोंनि एबिआव एसे बारा दङ स' एबिआवहाय फिजिकेल टेस्टआनो 60 दंखायो नालाय बेनिफ्राय गासै 115 दङ दा बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो एन्ड फिमेल एबिआव 95 दङ दा बेनिमोन ड्राइभारानो जा एफिआरआनो जा नोंथांमोना कम्बाइन एग्जाम होनांगोन स' बेनिमोन आसाम पुलिसनि दिनै A to Z नोंथांमोननि सिलेक्सन भिडिअ